दे नानि मोना मा जादों बुंदो दानिया दे माबा मोनसे अर्डार होबानो जाबाय आरो लाजिदो नामा नोंसोरलाय नानि मोनालाय दे जा मा जायो टेनसन लानाङा बिलनि गोसो बायसा जा लाजियाखैलै आगैमोना मा जागौमोनबा मा बानायो बेयाव चावमिन आरो रल बानायो चावमिन रलल' बानायो बेलेग बानायगोन नामा ओहो बेलेग गैला बे मोननैल' आइटेम ओमफ्राय माबा चावमिना चिकेन चावमिन जागोन ना जाया चिकेन जाया भेजसो ए दे होमबालाय भेज चावमिनखौनो लाबो प्लेट लाबो दे आदा प्लेटनै बानो जागोन आं जाथ'ला दे जागोन दे आदायालाय मानोथो जाला आंना ना आं थारमाने बेफोरखौ जानो मोजां मोनालै चावमिन रल बेफोरखौ जानो मोजां मोना आं जागौमोन आरो चिकेन टिक्का चिकेन तन्दुरि बेफोरखौ मोनबासो जायो आं बेफोरखौलाय आरो बेयावलाय अबाव मोनो जोंना आरो गिदिर टाउन नङाना जोंना थेलेबले फिसा सौलै बेफोराव बेफोरबायसा बुस्थुफोरखौ मोना चिकेन टिक्का तन्दुरिफोरखौ मोननो नागिरा दे जेबो नङा दे नोंसोर जानायानो आंनि जानाय एक्सकिउज मी आंना मोनसे कल फैदों र' मा बुंलाय मा हिर'इना हाबा जाना थांबाय चिचि दा बायसा समावसो बिफोर जानो मोनबायना आंहा शुटिं सोलिगासिनो बे हिर'इनालाय मा इस दालाय मा जाबावनो आंहा शुटिंखौ थाब खालामनो नागिरदोंमोन आंहा आरो नेक्स्ट मान्थआव आमेरिकाबो थांनांगौ है दा मा जाबावगोन दे आं देनाय नायनि देनाय माबा मोनसे एडजास्ट खालामनो हायो ना मायथाय दे आं नोंखौ फन खालामगोन दे उनाव दा दे नों बाखिफोरखौ नायनाय बाखि खामानिफोरनिखौ दे आमेरिकाया बेयो आंनि थाखाय लकेल जायगासो आं आमेरिकायावनो जन्म जादोंमोन एक्चुवेलि माने आंनि आइ आफायाबो आमेरिकायावनो थायो दा आं एसे शुटिंनि थाखायसो माने बे जायगायाव फैदो आरो एसे माने नेचारेल जायगा नांगौ ओइ बाल थाफ्लि मानसिया देन्जार खाट्राखा माथो आमेरिकायावसो थाबावो बिमा बिफायाबो आमेरिकायावसो थाखायो फिल्म शुटिं खालायो फिल्म डाइरेक्टर बापरे गसाय मोजां मानसिखौ लोगो मोनबाय जों ओंलै बाल इमान साक्सेसफुल मानसि इयो किस्मत बानायगोन खिन्थु इयो बापारे आमेरिकानि मानसि जोंनि बायसा जायगायाव थाफैदो आरो इबो जोंखानिखौसो लोगो मोनबावदो जोंबो खम बुस्थु नङा खिन्थु जोंखौसो फसन जादों आमखायाबो इमान सिख्लाफोरनि गेजेराव मायबा नुदो जोंनि गेजेरावबो नोंगौथ' राइट बाथ्रा बुंदो दा थेवबो जोंबो माबा मोनसे चान्स लानो रोंनांगोन इथ' जोंनि जायगायावनो फिल्म शुटिं खालामदो होन्दोंना जों माबा सोंना नायनो दे मा फिल्म अबाव मा खालायगोन मा मानसि नांगौ सोंना नांगोन नों सोंलाय नोंसोर बांसिन गोदै रायलायनो रोंगो येस बस सोंगोन र' फैथ'र' मानसिया हिदै आं माबोरैबा गाज्रि मोनबालै नानि मोना गाज्रि मोननाङालै आंखौ फैसाखौबो नोंसोरसो होनांगौ जाबाय रेस्टुरेन्टाव आंसो जानो लिंबाय नोंसोरसो फैसाखौ होनांगौ जाबाय आदा जेबो नङा दे मा जानखाय गाज्रि मोना दे आदानिबो दाय गैयाना बेयाव दा जोंफोरनि जायगायाबो बेकवार्ड जायगाना बेयाव आरो क्रेडिट कार्ड डेबिट कार्डफोरा सोलियाना नोंहा आरो फैसा खुस्राबो गैलाबा जोंनो होबाय दे जेबो नङा दे थेवबोलाय नानिमोन आंनो माबोरैबा मोनबाय आरो नोंसोरनि फैसादोनो नोंसोरखौनो जाहोनाय बायसा जाबाय माथो खालामबावनो जायगाफोराबो दा बेकवार्ड ना दे नानिनि नाम्बारखौनो हर नोंसोरनि नाम्बारखौ हरदो आंनो हरदो सानैनिखौबो हरदो मोनसे बाथ्रामोनलै माने आंनो एसे साफा सानै माने मानसि नांगौ जादोंमोनलै शुटिंआव आं थारमाने बेयाव आरो गोदानबो ना मानसिफोरखौबो सिनाय मोना सोर मा होनो नोंसोरखौसो सिनायबाय दा नोंसोर मानसि नागिरना होनो हागोन नामा आंनो नोंसोर बायसा नांगौलै समायना सिख्ला आंनो हिर'इननि एक्ट्रेसनि रलाव मिलायनाय थारमाने बे आंनि फिल्मनि एक्ट्रेसा खारसनबायनो अबावबा आंनो एक्ट्रेस नङाबाबो जागोन आंनो साइड रल बानो जागोन नोंगौ नामा साइड बानो जागोन आदा माने आंथ' साइड रलखौनो लागोन दिनै आं लोगोना एक्ट्रेस आं समायना नङा बै आंनि लोगोनिनो समायनानो फिल्म एक्ट्रेसनि रलखौ होनो समायसिगोन आंनि लोगो बायसा समायना जोंनि एरियायाव रावबो गैया एक्ट्रेस जानो मोनसिगोन आंथ' नोंसोर बायसा समायना सिख्लाखौनो नागिरखादोंमोन र' फिल्मनि थाखाय नाथाय मोनाखैमोन दिनै मिथियाबो ना नोंसोर बायसा समायना सिख्ला बे बायसा गामि खनायाव दं होननानै
आंबो एक्टिं खालामनो मोनसिगोन नोंसोरबो एक्ट्रिसानो जासिगोन आरो नोंसोरो न'फोराव एसे माबा प्रेक्टिस खालामबाय था मोसानाय डायलग माबा माबि बेफोरखौ आं नोंसोरखौ फन खालामगोन दे दाहाय थांनानै आङो न'निफ्रायनो फन खालामसिगोन ना दे आंहा माने एसे खामानिबो दंसोयो आं थांथ'सै होनबा दे नोंसोरबो फन हरदो फन हरलायदो रायलायगोन दायो ना दे आदा जागोन दे आं मोसाहैखासिगोन दायोनो दा थांनानै मोसाहैसिगोन आंबो डायलग मारिनोसै न'आव थांनानै आंना मोजां मोजां डायलग लिरखानाय दोनखासोयो थाथ'दो दे नानिमोन दे बाय ओइ थामफ्लि जानाय लोंनायखौ बाहाय डाइटिं खालामनांसिगोन जानला मोनला स्पाइसि बुस्थु जानो हानाय नंला मोखांफोराव सालमाय ओंखारगोन अबावबा शुटिंनि टाइमाव ना जानो हाला रेस्टुरेन्टनि बुस्थुफोरखौ आरो आंबो अमा जाला खाननैसो माने जाला आरो जेसेबां दिन हायो नङाबा बाराद्राय सरबि ओंखारगोन दे लुद्रुगिद्राय नुगोन समायना नङा होमबा साले मोख्रि देवानिफ्रा बेयावसो दंफैयो आखिर अपना भी दिन आ गया जोंबो एक्ट्रेस जानो मोनसिगोनलै सेलिब्रिटि लाइफ सेलिब्रिटि बायसा थासिगोन बयबो जोंखौ फेसबुकाव लाइक मारिगोन कमेन्ट मारिगोन आरो इन्स्टाग्रामावबो वाह सेलिब्रिटिसो होनना लासिगोन दे आं दिननिफ्राय गावखौनो गाव ओइ मोख्रि देवानि मालाय नोंलाय मानो फैदो बेयाव मानो फैदोसो बुंनो फैदो ना नोङो नोंनि थाखायसो आं आइदो इमान रायजादो देवानि सारा नों फनखौ खेबसे रिसिभ खालामनो हाया नामा आया दहायनिफ्राय नागिरगासिनो अबाव थैना होनाय नोङो अबाव थैना होनाय सोर मोख्राखौ लोगो हमैनाय मोख्रा नोङोलै लावरें फिल्म डाइरेक्टर जों एक्ट्रेस जाबाय दिननिफ्राय नै देवानिफोर साराय गोलाव आया नागिरगासिनो आलासि फैदो नोंखौ नेगासिनो माखार थां आयौ गथ'आबो मानसि रागा रागाहाय थुदो थांसै थुदो प्रेक्टिसबो खालामनांगौ